जों ताकफोर सायखो जों पॉलिटिकल चैलेंज खायदे हनै डिक्लेयर खायखो पॉलिटिकल पावर ने बागै एनआरसी 2014 नि सिमिने सभा खाय फायदो 2014 नि सिमि बॉयकॉट फायदो तावा एडी सिलेक्शन of जों चैलेंज खायदो जों बुट बासानानि बागै चैलेंज खायखो जोंनि पॉलिटिकल राइट्स बागै चैलेंज खाय जों बुट बासा केने पॉलिटिकल राइट्स माने हैया जों बुट बॉयकॉट खाय केने पॉलिटिकल राइट्स माने हैको या लीगल जस्टिस जों माने नांगो पुइला क्या बा जों खा खायगो जों 6 तारिखनो एडीसी इलेक्शन नि बरक जेकेफानो डिक्लेयर मा खायनाय बनि सगांफानो गवर्नमेंट जदिनो बरक सिनि कोर्ट थाङै सि पाताल किनेनि केस बायसि बरक आमा मा खायखा हनै बरक तेइ बाबनो धरना मुसुखांखाय दरै माने बरक गवर्नमेंट बरनि अपमान न कातेना नाय खायखाके कियाबा आइननि लामा आइन थांनाय जेकेफानो हाई कोर्ट जों कप्लाय इंनाय इनगा ताबक सानानि नांमनि का हाय पॉलिटिकल पावर पॉलिटिकल फुल पावर एबं सि टीपीएफ चैलेंज खायदों जों नायखा दिनि हाई कोर्ट केबो पॉलिटिकल पार्टी केस खायनाय दं खांके जों दिनि खायनाय नांला खामु दिनि जों खायनाय नांला खामु जों नुखा टीपीएफ तिप्रा हाव पॉलिटिकल पावर सेक्लायमानाय स्ट्रं केबो ऑर्गेनाइजेशन करिखा जतनो निजेनि आइडियोलॉजी नो निजेनि डिमांड नो सौदागर खायनाय मानसि जों नुक्सि आबनि बागै बसकांनि सालो पॉलिटिकल पावर्स पॉलिटिकल चैलेंज खायनायनि बागै जदि कुनो ऑर्गेनाइजेशन क्राक के पासा मै आंखांके टीपीएफ ताबो के पासा मै आंगै टीपीएफ चैलेंज मा खाय वोट जदि निजेनि अस्तित्व रक्षानि बागै पॉलिटिकली फाइट खायनायनि केबो क्राक खायगि बासै मै आंखांके टीपीएफ या प्रियवनि कुनो पिसपांगे हमेशा जों जेप्रसिनि दफानो दुर्बल नुखा जे कुनो जागाव आ जागा बासागै सभा खायखा पॉलिटिकल पावर नावानि पर्यन्त सिनि बरक बैबे एलायंस आइडियोलॉजी नो सौदागर खायगै अब हायख्लायै ओ तिप्रा हावते पॉलिटिकल राजनीतिक प्रोफेशनल दैचलिया आबनि बागै आबो जरानो सानाय हायने अकगनो जतनो सापिगो टीपीएफ ताबो बासानाय हिसायखो किन्तु तुमुं चैलेंज खायना नांखांखांखे टीपीएफ हायख्लायै जे टीपीएफ नि डिसिप्लिन बाय टीपीएफ नि आइडियोलॉजी बाय टीपीएफ नि स्टैंडर्ड बाय जदिनि के इलीगल इंट्रूडर्स गो बैक हनमान खांके संगै बाक्सा सिनि हा सिनि शासन मारनाय हनमाखे बांलादेशी गो बैक हमाखे पूर्व पाकिस्तानी गो बैक हमाखे जों जतनो न सागो सिनि बागै बरनि बागै दगार खुला जेकुनो सबागो नॉट ओनली पॉलिटिकल सोशली एंड पॉलिटिकली सभा खायनायनि बागै जतनि बागै दगार खुला हामबाय।